Praise the Lord. बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ आं जासिग्रोनाय थाबाय। दिनै गोबाव सम जाबायमोन आं इसोरनि गाहाम बाथ्राखौ बेबायदि भिडिअ लानानै फैयाखै। दिनै नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे बोसोनखौ लानानै इसोरनि गाहाम बाथ्राखौ बुंनो इच्छा खालामदों। जों गुसुङै बे समावहाय फरायग्रोनानै लानि। आं दिनै लादों जाहैबाय 1 पिटरनि 4 बालाबनि 15 सिरि। बेयावहाय जोंखौ बुंदों, नोंसोरनि रावबो मानसि सिथारनाय, खावनाय, गाज्रि हाबा मावनाय नङाब्ला मालायनि बाथ्रायाव नांदेरनानै दासैनांथों होनना बुंदों। जोंखौ दिनै इसोरा साबधान बानि होदों। नोंसोरनि रावबो, जों साफ्रोमबो मानसिखौ दिनै बियो बुंदों, मानसि सिथारनाय, खावनाय, गाज्रि सिखाव खावनाय, गाज्रि हाबा मावनाय, गाज्रि खामानि मावनाय नङाब्ला मालायनि बाथ्रायाव नांदेरनानै दासैनांथों होनना बुंदों। जोंखौ बियो दिनै अननायखाय दिनै जोंखौ रायथादों। गुबुनजों गुबुननि खोथाखौ लानानै बुंफानानै गावखौ आनजादाव खैफोदाव खोख्लैनानै दाला होननानै बुंदों। बेनिखायनो संसाराव जों दिनै मानसि जानायखाय बे बाथ्राया जोंखौ फोरमायदों। मानसि सिथारनाय खामानियाव जोंखौ थांनाङा होननानै बुंदों। नोंसोरनि रावबो मानसि सिथारनायाव बाहागो लानाङा होनना बुंदों। खावनायाव बाहागो लानाङा, गाज्रि मावनायाव बाहागो लानाङा, नङाब्ला मालायनि बाथ्रायाव नांदेरनानै नों बेजों लोगो जानानै गावखौ सैनांनो नाङा बुंदों। जों दिनै संसाराव मानसि सिथारोब्ला जोङो सैनांगोन, जोङो सिखाव खावोब्ला जोङो सैनांगोन, आरो जोङो गाज्रि हाबा मावोब्ला जोङो सैनांगोन। बेनिखायनो इसोरा जोंखौहाय थोंजोङै बुङाखै, खेंसालियै बुंदों। बेबायदि खामानियाव जोङो नांदेरनानै गावखौहाय सैनांहोनो नाङा होनना बुंदों। गावखौ बिपदाव, गावखौ आनजादाव बेबायदि लांनानै दाला होननानै इसोरा जोंखौ खावलायदों। बेनिखायनो जों संसाराव दिनै थांनानै थानायाव जों इसोरनिफ्राय जि मोनबाय, इसोरनि अननायजों, इसोरनि बोरजों आरो इसोरनि आशीर्बादनि गेजेरजों संसाराव जों दिनै मोजां देहा जों मोननो हादों, मोजां जिबन जों दिनैहाय मोननो हादों, मोजां न'खरफोर जों मोननो हादों। नाथाय बेखौ बेंनानै लानो हानाय गोहोखौ जों इसोरनियाव जोङो नागिरनांगोन। अब्ला इसोरा दिनै नोंखौ अनगोन। इसोरा जेब्ला जोंखौ अनगोन, जोंनि न'खरफ्रा गोजोननाय जागोन, जोंनि जिउआव रंजानाय फैगोन, जोंनि न'खरफ्रा दावगानाय जागोन, जोंनि मण्डलि, जोंनि गामिफ्रा जौगागोन, आरो जों गावजों गाव हेफाजाब होलायनो हागोन होनना बुंदों ना। सासे मानसिया जेब्ला मानसि सिथारनायाव बाहागो लायो, बे सिखाव खावनाय खामानियाव बाहागो लायो, गाज्रि हाबा मावनायाव बियो बाहागो लायो, बे गुबुनखौ अननो हानाय नङा, गुबुननि मोजां मावनो हानाय नङा, गुबुननि मोजां साननो हानाय नङा। आरो जायफ्रानोखि गुबुननि बाथ्रायाव लोगो जाफानानै गावखौहाय गाज्रि आनजादाव खोख्लैनानै लायो, बेबायदि मानसिया माब्लाबाबो जिउआव गोजोननाय आरो देरहानायखौ बियो मोननो हाया। बेनिखायनो जों दिनै संसाराव थांनानै थानाय समावहाय इसोरनि बे होनाय बानि, जोङो दिनै संसारनि गाज्रि खामानि, गासै गाज्रि खामानिनिफ्राय जों गावखौ गोजानाव लाखिनानै जोंनि जिउखौ इसोरजों नांथाबनानै थानो आरो जिउआव इसोरनि अननायजों जोङो दावगालांनो, न'खराव गोजोननाय, जोंनि जिउआव सान्थिखौ आरो जिउनि बासायजानायखौ जों इसोरनिफ्राय नाजावनि। इसोरा बे गुसुं रावनि गेजेरजों जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामदों। आमेन। गोजोन्थों।